Hello and welcome back to another video guys. नोंथांमोननि गोदान भिडिअ बरायफिननाय जाबाय। दिनै मोनसे माने अटमनि शूटिंग जाबाय थादों। हेलो भाई लोग, आज का वीडियो पूरा धमाका होने वाला, धमाका धमाका धमाका। आप लोग देख लीजिए, हमारे साथ बने रहिए, हमारे वीडियो के साथ बने रहिए। आंखौ बुंदोंब्रा देख लीजिए। मा जोंना मेनेजार ओमफ्राय प्रडिउस खालामदों जोंना आब' माइदां। थ' ओरैनो थानायखाय नायनो फैबाय आरोना दिनै। प्रेक्टिस जाबाय थादों नोंथांमोननि देखायनो माबायदि प्रेक्टिस खालामदों नङा होमबा? थ' नायबाय थादों गाइस। 3, go. 1, 2, 1, 2. प्रेक्टिस सोलिगासिनो प्रेक्टिस। कोरियोग्राफर बरिया इथिं केमेरामेन इथिं मेनेजार इथिं मेकआपमेन इथिं एक्ट्रेस हाय एन्ड खनसे हाय ओके जोंहा एसे डिटेल्सखौ खोन्थाना होदो सोर प्रडिउस खालामदों मेथाइआ सोरनि सोर लिरनाय नोंथांनि आखायावनो दंजोबो नङा होमबा गासिबो बे प्रजेक्टआ दा बुंनो थाङोब्ला मेथाइआ जाहैबाय बिथां आब' माइदांस्रिनि ओमफ्राय मेथाइ लिरदों सुजुदों प्रसन्जित खाख्लारि आच्छा प्रसन्जित आदानि न' मेथाइआ नंगौ बरिया ओमफ्राय मिउजिकआ जाहैबाय जोंहा दामर मेथाइआथ' बिराद मोजां जादों आरोखि एकदम दैज्लां बोथोरनि माने खोनायोब्ला बिराद माने माबा मोनसे गोजोननाय मोनो आरोखि ओमफ्राय दा बेखौनो लानानै दैज्लां बोथोरनि मोनसे भिडिअ बानायनोसै होननानै आखायाव लानाय जाहैदों दा जों फाइनालि आं सफैबाय नैबे उदालगुरि मासबाद एरिया आरोखि एकदम हाजो जिङावहाय फैदों प्रडिउस एसिस्टेन्ट मेनेजार हिसाबै आंखौ थिनहरबाय आरो आब' माइदांस्रिया गावथ' फैयासै Rolling. 1 2 3 go Fast take fast shot Bunda जोंहा एसे गरबर जाबाय थादों आरोना दा इथिं थान्दा होदों सेकेन्ड शट बियो रोंगौआखै नामा उत्तम उत्तम रोंगौआखै नामा रोंनायाथ' रोंदों रोङाखै होननानै बुंबा भुल जागोन आरो दामदो फाग्ला गो हे मा जाखो आं रोंनाय बायदि बिराद दुस्थुना एक्ट्रेसआ जोंनिया आंजोंल'सो बिदि खालामनाय दे जाबाय रेडि दे रेडि तु माथो जाबाय दै Rolling. 3 go रोंदोंना गाइस जोंहा आर्टिस्टफोरा बिथिं नै गोलोमनानै एसे रेस्ट लादों नांथागोन दे लासैनो गोलोमनायखौ नाया माने माने एसेबां गोलोमो मेजेमानो गैया माथो मानसियालाय लरग'ग'सो बेनो एसेबां गोलोमो अमा मेजेम जायो आं नङाबा जाया स' गाइस बै नुहुरबाय थानाया बिथांमोना माने शुटिं लाबाय थादों आरोना दुब्लिबारियाव नेक्स्ट लकेसनाव सफैबाय जोङो माने मोनसेल' लकेसनावथ' लाया नालाय बेलेग लकेसनाव हायदों थ' इसोरो इयाव लाबाय थादों दुब्लिबारियाव आं नै दुब्लि गेजेर थाबायगासिनो आरोना थाबाय खाथियाव थांसै नायनोसै माबायदि जादों शुटिंआ नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना दहायनि लकेसननिखौथ' नोंथांमोना नुबाय दायो एबार बेलेग लकेसन माने गोदान लकेसनाव हायबाय आरोना जोङो दा गोदान लकेसननिखौबो नायदो माबायदि बानायदों नङा होमबा नायबाय था गाइस
जोंहा इथिं केमेरामेन आरो उत्तम भाई One, two, three, go! Korea. Harap kunci deh. Go! Mana zayakhै Mary? What is the reason? 1, 2, 3, go! Korea. Guys, दुब्लि बारियाव शुटिं खालामना माबायदि मोनदों? आं मोजांखौनो मोनदों दुब्लि बारियाव ओंखारथारियाबो आंबो बिराद गोबावथारसिमोन आरोखि दिनै ओंखारनो मोनबाय बिराद मोजां मोनदों आरो आच्छा माबा मोनसे मोजां मोनदों आरो बुंनोथ' रोंला मा होनो बेखौ मा होनो बेखौ दा डिक्सनारियावसो नायफिननांसिगोन आरोखि आच्छा जियानो जा मोजां मोनदों जियानो जा बिराद मोजां मोनदों आरो दे बरिया लाबाय थानि जों गाइस लाबाय थानि नायलांबाय था नै औ बे समायना मिथिंगाजों लोगोसे औ जोंनि खाथियाव समायना सासे एक्ट्रिस दङ नै बिथिं बेजों जोंना एक्ट्रिसा ओइथिं आरोखि नुहुरदोंना बे समायना मिथिंगाजों लोगोसे समायना एक्ट्रिस सासे दङ न'आवनो बावखौनो हासिबाय खारलांबायसो बाथ्रा खामा बिदिनो रायजोफोर लेभेल जाबाय बिराद लेभेल मा बुंबावनो आरोना लेभेलबाबो आं लेभेल नङा आं बिराद मोनखायो मोजांबो मोनखायो आरोखि नायबाय थादो गाइस सुदुङोलै मोजां थां लासै सेन्देल हरनोबा सेन्देला आंनिया ओइ आइदियावसो मोनहैनो नागिरो सेन्देल नांगौ नोंनो सेन्देल आथिं आदियाव मोनहैस्रायो बारग'नानै ओरै जायोब्रा जाबाय सेन्देल नायनो सेन्देलखौ सादा गैला लायदोब्रा दखानाव बायनांगौ जोंना आबादारिफोरा माइ गायग्राफोरा गाहायाव थांबाय थादों आरोना माइ गायनो थांबाय सिख्लाफोराबो मालाय गाहायाव बार होदों जोंनानै बार थांबाय थिंनै फाइनल शॉट गाइस 1, 2, 3, go! 1, 2, 3, 4 1, 2, Korea! 3, 4 1, 2, 3, 4 1, 2 Super! Korea! 1, 2, 3, go! 1 जोबथारनोसै गाइस बारा गैला जोबसिगोन जोंना माने दिनैनि शटखौ माने बेयावनो लास्ट शट होननानै सानबाय आरोना जोङो दिनै बेयाव खालामनोसै जोंहा हनै इथिं सानाबो हाबनोसै माथो सानालाय ओइलै साना हाबनोसै ओमफ्राय इथिं जोंहा मोसाग्राफ्रा ओंखाम ओंख्रि जोब्बायनो मेंजोब्बायनो इलिमा मेंबाय उपाय गैया एक्ट्रिसा हनै स' माथो बुंबावनो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय माइदांस्रि फिल्म प्रडाक्सनाव फैगोन थ' फार्स्ट टु लास्ट भिडिअखौ नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय